संसार जानायाबो गोरलै नङा बिमा जानायाबो गोरलै नङा आयौ माथो एसे जालायदोंलाय बिमा जाबाय होनबाथाय बे बेमारा सोमजिफाखायो आरोना सोनाफोर एकदम कम्पालसारिखा आरोना खिनो ओंखारबाबो खिनो मोना हासुनो ओंखारबा हासुनो मोना खुलुमबाय सोनाफोर आंनि जुबान दय थुजान थमखौ फिन खेबसेयाव बरलायबाय साबाय मा जेव जेव फगवाननाय महर लानो सोनाफोर दामु गैयिनिफ्राय आंहा मा जागासिनो दङ फिसालाखौ जोङो स्कुलाव हरखांबाय जेने थेने आङो साहा खापसे लोंनानै नांगौ समाव आं रिक्साबो मोनबावा आरोना सोनाफोर स्कुटिबो लांजानाय नङा ओरैबायदि खुवा निहिर नायदो एबार बिमा बुरैनि खामानिया आं माने फार्मासिनि मुलि जाहोला आरोना मा जादों मा मादों गेस टेस्ट जादों ना मादों आलदा जायगायाव थांनायनि खोथा ओंखायनो आं एकदम डक्टरनो एसे देखायनानै लाहैनोसै आरोना ओंखायनो जा गोजानाव साइथिं बारलांथारनांगौ थांगोनसै सोनाफोर ब्लग्सखौ फरायनाय लांबानो जाबाय आं मा देखायलांनो हायो मा शेयार खालामलांनो हायो आंनावबो एकदम एनार्जि लेस खाथार दिनैहाय ससेनिफ्रायसो रिक्सा मोननानै नै सफैबाय आरोना सारनाव जोङो बेसेबां फिरथाय जोंखौ 9टायाव लिंहरदोंमोन जोङो 9टा बारबोलायबाय आरोना दासो 1 नाम्बार हाबदोंहाय ओमफ्राय आंहाबो एनार्जि लेस मा होनो आंहाबो मुलिसो लांफानांसिगोन आरोना एकदम गगा लोमजानाय मोनजोब्बाय आङो मादि जाबावगोनथाय बिमा बुरैया एखमबा बुङो जोंखौ खायफाया मा होनो आजादि थायो होननानै इदि नङा सनाफोर गथ' गोनांफोरा आजादियानो नंखाया जायनिखि हिनजाव जाया मानो हारसिं थानाय आरो बिनि सायाव आरो सासे गेदेर दङ खम जाला आंनि जिबनाबो सनाफोर सोरबा बुंलायगोन नोंल' नामा बिमाया होनलायगोन बिदि नङा ओमफ्राय आंना फिसाजोआ हस्पिटालाव मोनफैनाय लोगो लोगो एसे लोमजागालायो आरोना मालायफोर गाबनायखौसो सोलोंगासिनो दं नुवाखै नानि सोर गाबदों बै गाबदों बाबुआ गाबदों हामा होनलाय डक्टरनि एसे हां नांबानो एसे राखेंलायो नों जेसेबांखि गोरा जेसेबांखि राखावसे जाया मानो बिमा जाबाय होनबाथाय बे बेमारा सोमजिफाखायो आरोना सोनाफोर एकदम कम्पालसारिखा आरोना जे आंनाव जेखियानो जाया मानो आंनावनो जाथों बाट गावनि गथ'फोरनाव दाजाथों जेब्ला गथ'फोरा जायो नोङो दोखो बायफ्लेजोबखायो आरोना सोनाफोर आंनि हालोदाथ' बहुद गाज्रि जायो मानो होनबा आं हारसिं थानाय लोगोआव रावबो गैया बिमा गाबलाय फिसा गाबलाय थेवबाबो ओमफ्राय सामलायफिननानै गोरा जाफिननांगौ जायो मा जाखो सना आयै गथ'फोरनि लोमजानायानो एकदम बिदि गोबानाय आरिनायल'खा आं बेहाय फैनानैसो मिन्थिफैबाय आरोना सोनाफोर आंहाथ' सानबायसोमोन जे दाबसेयाव थांनानै फैनायखाय जोंना बिदि जाबाय नामा एकदम बिदि साननानै गिबायमोन आरो आङो ओमफ्राय नेथ'बाय थानांसिगोन दसे खावब' खुब'नो दासो 10 नाम्बार ना मा थांदों जोंना 18 नाम्बारावसो आरोना खिनो ओंखारबाबो खिनो मोना हासुनो ओंखारबा हासुनो मोना नेनोनो हाला आरोना जोङो बाहेरायावसो ओंखारना हाहाकार जाबाय स' दंबावो 6 जनसो बाहेरायाव एसे लाथ'नोसै आङो गुसुआबो अयथासारलै गुसुनि थाखायनो जमिनानो जाजोब्बाय ओइथिं जाग्रा फिसा लायनानै होफैनोसै आङो र' माने जायब्रु जाजोब्बाय फिसाया चक्लेट मोनजानोसै एसे स्थिर थाबाय नै सिभिल हस्पिटाल खाथियाव ओमफ्राय बिमायाबो एसे थुमनोसै नैखौनो एसे जानानै लानोसै आंबो गोदो सिख्ला समावहाय हस्पिटाल खाथिनि दखानफ्राव जानो बालायोमोन नामा बोरैबा मोनलायोमोन दा बिमा बुरै जाबाय नालाय जाग्रा बुस्थुल' जानांगौ सोबानो हाबो जानानै फैबाय जोंबो हाबहैफिनसै नायनो मोनगौबाय सनाफोर बे जालुबाय थानाय गेस बयनाबो बेनो जानायसै नै मालाय माबायाबो फिसआबो 100 थाखा बारायबाय दाख्लै 1 थारिखनिफ्राय आगोलाव 300 मोन दा 400 जाबाय आरोना स' मुलि हरनायखौ लानानै थांसैलाय मुलि जाहोनायावबो जा भेजालखा मुलिखौनो जानो नागिरा लाथाव डाक्टारजों चेकआपआवनो नायजाया बियो है बुथे सना रेलगेटसिम रिक्साखौ बोनानै रेलगेटखौ बारस'नोसै फिसाजों ओमफ्राय जरासे ड्रेसबो लाबाय आङो दाखालि मा होनो गेंटकआव थांबा बिदि नुलाबायनाया बेफोरावबोथ' मोनो बिदिनिफ्रायनो फिसाजोनोबो फुथुमबाय आङो दिनैहाय फुथुमबाय माने जरासे लाबाय आरोना ओंखायनो लाबोआखैहाय रेलगेट बारबोनानै बिलायाव गाखोफिनबाय आरोना जोङो थांसै डाइरेक्ट जाला बुद्रु बुद्रा सफैबाय आरोना जों सोनाफोर न' सिङावनो हाबनो बाबाय आं जा लेथ्राखा आं साफा खालामलांनो मोनाखै आरोना आरे प्रभु आंनि हालाद नै न'थ' सिबस्रांनो हायाखै आं नै जाब्रा डेन्स फोसाबनोसै आं हाय रेहाय हा बेफोरबायदियानोथ' फिसाइखौ बांसिन गोसोखांनाय जायो आरो मा नों थाबा फाला बदल जागौमोन नों थाबा बिदि जागौमोन उमुक जागौमोन दा माथो खालामनो हारसिं थानाय जिबन मुलिखौनो दौनानै लाग्रोसै आङो दा बे मा आयै जानांगौ देखौ दोनदो दे गाबनायसै
प्रभु आं दिनै मा मावनो मोनगोन मा मावनो मोना आं जेबो मिन्थिला दसे थानायावनो रुम थुम साफा खालामनानै लागबायमोन सनाफोर ओमफ्राय नै जाब्राखौनो गारहैस्लाबनो मोनला खरायावसो जमा जालायबाय बिदिसो जमा जानानै दंजोबो आरोना गिसि गोजा आरो नै सुनांगौ लागै ओंखारबावबाय गावनि सुइटार आंनि सुइटार दा बुंसै टावेल दिनै गोबानाय बर्तमान आंनि हालादखौ देखायदों दे सनाफोर मा देखायलाबायदों साननानै गाज्रि मोननो नाङा आरोना डेलि व्लग्स नालाय आं खालामलांबाय थानाय हाबाफारिखौ ग्रोब ग्रोब देखायलांबाय आरोना जि लामनो लाबोदों आङो नै माखासेखौ बैथिं लांसैलाय सान्दुङानो नांखाया आरो सान्दुङानो गैखाया संसार जानायाबो गोरलै नङा बिमा जानायाबो गोरलै नङा आयौ माथो एसे जालायदोंलाय दाउखा गारां एल्लु एल्ला सिबखांबाय सनाफोर सिफुङाव थफ्ला बानानैनो आरोना मावनानैल' मोनजाथोंसैहाय आङो मावनायखौ गिथारला आङो जायखि जिखि सिं बायलांदोला खर'फ्रा गावब्रालांदोला ना मा होनो सनाफोर बिदिसो बुंनांसिगोन सोरनावथ' सोनारबावनो सोरथो दंबावो आहालाय ओंखामबो जाननानै लाबाय आङो ओंख्रिया माने मैया ना लाबोनाया बेखौनो आङो दालिजों सनै गारलाबाय आरोना ओमफ्राय नै सनै दंबावो नै फिसालाया फाजा जायो नालाय बेखौ एवनानै होनोसै आङो ओमफ्राय ओंखाम बहायबाय कफि खावसे एवजानांगौमोन टाइमानो मिलायगोन ना मिलायला ओमफ्राय बे ओंख्रिया दालिजों ना ओंख्रिया सनाफोर मैया 11टा बाजियाव संनायसै आरोना मैया हरनि 11टायाव ओंख्रि संदों आङो मानो होनबा आङो दिनै फुङाव फिसालाखौ दोननानै लगे आङो न'आव थांनो लागामोन ना ओमफ्राय आं दिनै संखाबाय ओमफ्राय फैनानै जाफैनो लागामोन आरोखि आङो ओमफ्राय उफाय गैया थांनाय जायासै ओमफ्राय आं थिगसे गोदौ होनोसै आरोना गोदान संनाय बायदि गुसु गुला खालामनानै जाजानाय नङाना ओंखाम गुदुं ओंख्रि गोदौफ्रु होनानै जानोसै आरोना ओमफ्राय कफिखौबो एवगोन आङो एवनोसै बिराद जानो लुगैदों आङो जोदोबलांबाय फिसाजोआ उन्दुनो ओंखारथारबाय बियो उन्दुयोबा उन्दुथारथोंसै बिखुङावनो सनाफोर लागे आंनि फाफ्लियानो गालांथोंसै आरो खेवथ'ला आङो बेखौ बानायनो न' मानजिबावनोसै आं न' खामसालि आंनो एसे सा साज्रां मानजिनानै लानोसै बिसना सिंखौथ' हाबसोनो हानाय नंला नालाय सा साज्रां मानजिनोसै जायखि जिखि जादोला आं माने बायफ्लेजोब्बाय आङो अब्लाबो आं मावलांबाय थानोसै सनाफोर बिमा बुरै नालायथो ना मा होनो बिमाफोराथ' गोरा जाखानांगौ ना लेट्स गो ओरै आलु कफि एवबाय सनाफोर बेनिफ्राय रेडि जानानै दङ टेन दा टाइमा जाहैबाय 1:30 सनाफोर बिमा बुराय दाबो ओंखाम मोनजायाखै उदैयाव अरखावगासिनो दङ ओमफ्राय बैथिं कफि मोनगौमानि एसे मानजिनानै लानोसै ओरैनो बेखिनि सुनाया जेने थेने जोब्बाय सनाफोर ओमफ्राय फिसाजोआथ' नै एसे मोजाङै बानानै ओंखामसो जाग्रोनोसै आरोना आङो बैथिंजायनि ओंखाम संनानै बैथिंजायनिया बेखौ दायोसो सुनोसै आं सनाफोर दासो सिखारबाय आं ओंखाम मोनजानाय नङाना स' बिदि बानानैनो आं ओंखाम जानोसै आरोना सनाफोर
ओंख्रिखौथ' आं दहायनो खिथाखादों सनाफोर दालिजों नाजों ओमफ्राय नै कफि आलु एवनाय जानानै लानोसै आरो सनाफोर आङोहाय माम्बार नै बिखुंनिया सिखारियावनो बेनिफ्राय भिडिअखौबो दोनथ'नोसै आङो ओमफ्राय नोंथांमोना साननो नांला आरोना मा फां फुं गावनि मावनायखौनो देखायलांबाय थादों स' आंनि दैलि ब्लग नालाय सनाफोर आं दिनाव मा खामानि मावनांगौ एखमबा आंनि खामानिया मा जानो हागौ एखमबा आं एक टुक्राबो रेस्ट मोना बेफोरबायदिखौसो आं नोंथांमोनजों शेयार खालामलांदों आरोना सनाफोर स' जों बायदि हिन्जाव माहारिया जेबो साननो नाङा मावनांगौ दावनांगौ जानांगौ मालाय खामायग्रायाथ' खामायदोंना खस्थ' खालामनानै स' जोंबो खस्थ' खालामनानै जा गावनि सोलिलांनायखौ सोलिलांबाय था ना मा होनो सनाफोर आखलाल'सो मोजां जानांगौ फालथुल'सो जानो नाङा रावबो हौवाफोरजोंल'सो लेनदेन लालाबायनो नाङा ना मा होनो सनाफोर स' जेबो नङा ओमफ्राय आंना दोखो दोखो मोनजोब्बाय आरोना माने मेंनायखौ इगनर खालामनांगौ जायो आंना बांसिनानो मेंनाया इगनरखा माने रेस्टआनो मोनखाया नालाय उफाय गैया बेनिफ्राय सनाफोर जायफोरा आंनि बेखिनि शेयार खालामनायखौ फरायनायलांबाय गोसो गोरबोजों साबायखर बावबाय आङो सोरबाफोर आंजों मिलायनायफोर दङबा एकदम मोजां कमेन्ट होनानै गालांदो आरोना आरो सोरबाफोर मा फां फुं भिडिअ मोजां मोनाखैबा डिसलाइक मारिनानै गालांदो सनाफोर जेबो नङा होमबासो आं मिन्थिगोन नङा होमबा सोर मोजां मोनो सोर मोजां मोनाखै ना मा होनो सोनाफोर स' दा फ्रि जाबाथाय आंबो भिडिअ नायस्रांनोसैलाय नोंथांमोननिखौ स' आंनिखौबो फरायनायलांबायबा थेंक इउ स' माच सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदोलाय ओमफ्रायहाय मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होदो आरोना सोरबाफोर स' थेंक इउ स' माच